Toto isino post ka ora phai asu tongmani bagai nang pakile ham Mangmarana naran bagai kaham tubi phayo bote banong ni nangkuk mani abani yang la phading ke cheng ke buskang cheng nan bagai thalai nai ari cheng pui lawa जोंनि चिनि खुवाई डिविजननि TISF दंनाय र' ओ जायगा स्कुलाव ताबो बरकंग स्कुलाव थाङै एन्टि ड्राग्सनि बागै जेटा चिनि ताबो त्रिपुरा बसं रक बा चिनि त्रिपुरा हास्तो जेटा चलि दंमानि आमनो मोथांनानि बागै चिनि जत सिख्ला आमचारनो जे चेरावनो स्कुलाव परि दंनाय ताबो बंनि सोलोंनानि जरा आ सोलोंनानि जरा बरक ताबो लामा काहाम दङ हामिया दङ ब लामाव थांनाय आमनो जोंखि जादे गाइड खायमानो डाइरेक्शन दबंनो काहामरि मानो हिनै जोंतिनि कायसा एन्टि ड्राग नि बागै संजाजां माने आमन बागै जों अर तिनि फाइ जत स्टुडेन्ट जे मालाय बावै कक सालायमोन आमो तो चिनि अर खुवाई डिविजननि कनभेन्ट दङ ब साइमाननाय जों बें खायगा जों जागा तिनि फास हायगा बावनो जों जत जागा थांमान बागै जरा दिमाया तो आंनि बर खाय दङ तिनि आं जरा दङ बागै आं जागा फाइ बरबाय मानजाखा तारपर जों एन्टि ड्राग्स नि लगिनो चिनि अ जागाव जों नुखा स्कुलाव प्रपार ताकफानो खामफाय क्लासरूम करिखो जेटा जत स्कुलाव दंना नांमानि फैन करै तीन अनेकटा कपला चिनि बुरै बररंनि सतिमा नग रक अमो अनेक साया अमरंनि बागै बसं आं जेफोर स्कुल विजिट खायगा क्लासरूम विजिट खायगा बसं नुजाखा आमन बागै बसं हेडमास्टर सारबाय कक साबायाखै स्कुलनि बागै बसं फानतं बाहायगाव सामबरनो पायरि मानाय आमरंनि बागै जों जायतगै तिनि अ जागा नायलाय कक सालायखा लगिथ कबंग TISF नि खुवाय ते टाउन कमिटि दङ आं गांगाय TISF नि स्टेट कोअर्डिनेटर साजरा दङ